हाय लोगोफोर, नोंथांमोन गासिखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोफोर, बे भिडिअ'आ सिगांनिनो आरोना। आङो अरुणाचलाव थांनायावनो दिखोना दोनदोंमोन, ओमफ्राय आङो आपल'ड होनाय जायाखैमोन। ओमफ्राय दा आरो जेबो भिडिअ बानायनायबो जायाखै नालाय, ओंखायनो सानबाय बेखौनो आपल'ड होनोसै होननानै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। भिउखौनो एसे देखायबाय आरोना नोंथांमोननो, जेबोथ' गैया। नायलांबाय थादो। अबस्था गैला खानाया। मायबा फिथाइनि लोगोफोर लामायाव गोलैना थानाय मोनदो। जि मोजां। मा दुगैसोदो? इबिन आरो गोथौ ini barkambay. Ini murti. Oh, bye bye. Bye bye. Bye bye. Ayo, ini angkat. Tata, bye bye. Tata sudah nggak? Tata. Korompan ini fैबाय, ओमफ्राय माबा सेंग्राफोरासो दुगैबाय दङ। ओंखायनो आङो भिडिअखौबो बांद्राय मोजां खालामदिया लोगोफोर। ओरैनो एसे भिउखौ नायदो आरोना नोंथांमोनहा। जा मोजां जायगायालाय, पाहार गेजेर गेजेर लिंफ्लेजोब्बाय आं। फै, बोरा फैबाय र'।
सैमा फैफादो सैमा जोंजों